बोराय आबौखौलाय हस्पिटालावसो लांफिननांसिगोन बायदि मोनबाय आङो। माथो एसे मोजां थाबायनोबो हांबायमोन लायो आरो रायलायनोबो। ओरैनो खर'आ साबाय थादों बुंबाय थाखादोंमोन बांद्राय मोजां मोनाखै होननानै। बिदिबाथ' आरो थांफिननायानो गाहाम जागोनदां बुरै। औ हामाखौथ' नेबाय थानो रायलायनोबो खस्थ' मोनबाय थादों बुंदोंमोन गथ'आ। दे होमबालाय बिदिबा हस्पिटालावनो लांफिननोसै। औ हा मोजाङै हामजोबजासान्दि हस्पिटालावनो दोनथ'नाया गाहाम जासिगोन। नै आबौ जों नोंखौ हस्पिटालाव लांफिननोसै। नोंलाय हा एसे मोजां जासिगोन बायदिसो मोनदोंमोन लायो। जों दहायो रायलायदोंबोमोन गथ'आ। बेनोथ'। दाथ' नै बोराय हा बिनि न'खरनिखौ सोरबा मिन्थिनाय मोनबा मोजां जागौमोन। दाथ' आरो जोंबो मालाय माबोरैथो मिन्थिबावगोन। खम सिन्था जाबाय थाबाय बियो हजों न'खराबो बेना। गावबो मोजाङै हामजोबाखै हा मोजाङैबो रायलायनोबो बारा हाया जादों। औ हा एसेबां दुखु मोनदोंमोन गथ'आ बोरैथ' हरखाबै हामनांगौ जाखो। एसेथ' सम लाखागोन ना हामनो। औ हा बेनोथ'। दे आबौ सना दे जों नोंनि खाथियावनो दङ ना नै। औ बहाथो थाङामोन आबा? आबैया खिन्थादोंमोन जे नोंबो बायहेरायाव थांदोंमोननो। आफाखौनो एसे खबर लादोंमोनलै आं आयै। लोगोफोरजों एसे थांनानै आफानिनो खबर लाहैदोंमोन आङो। ओमफ्रायथ' गैयाना? गैया आबा नोंनि नोमफाया बहा थांखो? ओरैनोथ' आफानि लोगोफोरनावबो सोंजोब्बायमोनलै आयै। दा मानसियानो गैयाबा? ओमफ्राय पुलिसा माथो होनदों? मा होननो आरो बेनो नागिरगासिनो दङ सिन्था जानो नाङा मोनगोन मानसिखौ। नाथाय दा सोर मिन्थिनो आंनि गोसोआ दि माबायदि मोनगासिनो जोंनि गोसोफोरा सोर बुजिनो आबा? आंथ' बुजियोना आयै। औ आबा औ नोंनि आफा गैयाबाबो नों आंनि खाथियावनो थाबाय थादे आबा दे। नङाबाथ' आङो बिराद हारसिं जागोन ना। ओमफ्राय नोंखौ गारनानै बहाथो थांगोन आं आयै? गिलायलाङो आबा। आरोथ' बे माइयाबो फैदोंमोन पुलिस स्टेसनाव। मानोथो फैलायखो बेहालाय? बेनालाय आरो माथो बेनो दावराव खालामनायखौसो नायो बियो। ओमफ्रायथ' आंबो सानलायलांबायसो आबा बिनिनो आखाइ दंखाथारोदां। माथो होनबालाय आयै माखौथो नेबाय थानो डाइरेक्ट हमनो हाया नामा बेखौलाय? र' आबा जेबो प्रुफ गैया गारा बिदिबो हमनो हायाना आरो हमोब्लाबो डाइरेक्ट ओंखारफिनगोन माथो बियो। बेनो गायब खालामखादों जानांगौ आयै। आफायालाय मानोथो थांनांगौ जाखो बेजोंलाय? जानांगौ बेनो माबा मोनसे खालामबाय। औ आरोथ' जोंबो बुंबाय थाखायोमोन सोरांखौनि आबा। मानियालै आयै आफायाबो बेखायनो गाब्रबायना दायो। मानसिखौनो डाइरेक्ट थांना बुहैनोसो गोसो जाबायलै आङो। हामा आबा सना जि खालामनांगौ उनाव खालामगोन र'। दायनिगिरिबा साजा मोनगोन बियो र'। नोंनि आफाखौल' मोनग्रोथों र' आबा सानैजों मिलिनानै साजा होगोन जोङो। ओमफ्राय जों बिदि थाबाय थानांगौ नामा? बेबायदिनो थाबाय थायाबो आं सानगासिनो ना। दे थांथ'दो दे नोङो। आं र' सोराङाथ' किडनेपफोरबो जाबाय बायाखै खोमाहाय नङाबालाय माथो दासिमबो जेबो कलबो फैयाखैलाय। किडनेपारफोरा फन हरगौमोन ना नङाबा मायबा एकदम मानिबा दुश्मनिसो बहन खाथारदों बियो। फैसा थाखानि थाखायथ' किडनेप जायाखै बायदि मोनदों आं मानसिखौ। दासिमबो मानो फन फैयाखै अब्लाना? ओमफ्राय आदैया फैगासिनो ना? आफाया फैगासिनो होनदोंमोन। दे होमबालाय नोंनि आफा फैसान्दि थाथ'नोसै आं बेयावनो। दे अब्लालाय ओमफ्रायथ' नों आंनि आफाखौ नुबा लाजियो होननाया? लाजिनायाथ' लाजियोलै ओमफ्रायथ' नों हारसिं जागोन ना? दे अब्लालाय फैगासिनोखा आफाया मोनफैसिगोनदां। ओमफ्रायथ' मिजिं मालाबा नोंसिनाव आलासि जानो थांगोन दे। जोंनाव आलासि जानो थांनो? औ ओरैनो थांना फैनोसै आरो जाया नामा? जानायाथ' जायोलै ओमफ्रायथ' जोंना न'आनो बायला जिलासोना। बेखौनो टेनसन जालायबाय नोंहा? नङा दा माने आं नंगौखौसो बुंदों ना। नंगौ नालाय नंगौ आरोलै नों थांबोलाथ' जोंनाव मोजां मोननाय नङा खोमालै। माने? नों बहा ओमफ्रायो आं बहा आरोना। इसोर माबोरै बुंखायो देनाय आंथ' बेफोरखौनो सानाखै ओमफ्राय नोंसो मानो बिदि सानखो? दे जायखिजाया अब्लाबोथ' आं थांगोन ना माब्लाबा थांगोन ना? दे आरो नों जेबो उसुबिदा मोनाबालाय थांजागोन दे आरो। दे ओमफ्राय जायखिजाया नोंबो जोंनाव माब्लाबा थांदो आंबो नोंसिनाव माब्लाबा थांनोसै ने? जागोन दे। इलिसा मामाया? नै आफाया लांफैबायानो आंखौ। आफा नों दासो फैबाय आं नेगासिनोमोन। दे एसे लेट जाबायना ओमफ्राय थांसै ना? थुदो आं नेगासिनोखा। बे सासेया लोगो ओमफ्रायो? बियो ना आंनि क्लास फ्रेन्ड आफा मिजिं। आच्छा हेल' आंकोल। ओमफ्राय नोंसिना न'आलाय बहायथो?
जोंना बै खाथियावनो आंकोल दे होमबालाय जेरावबो हाबनांला मामे ओंहा आफा बे दादिनि सोमोन्दैनो रायलायदोंमोन जोङो जोंबो खोनानानै बिराद दुखु मोनदों दादि माथो खालामबावनो आरो बाबु दे होमबा जों थांथ'नोसै मिजिं थाथ'दो होमबा बाय आं थांनोसै दे बाय बाय लिसा जुरि आइ माथो खालामनो सानखो नोंलाय बेफोरखौलाय आयै दा सोराङा बहा गोमानानै दं बेखौथ' जों मिन्थियाना बेखायनो गामि खाथि खाला टाउन आरो जेरावबो बे सोरांनि गोमानाय सावगारिखौ आङो लागायनानै दोनगोन जाहाथे सोरबा नायसनबायो खोमा माब्लाबा नुफ्लांबायो खोमा आय' हाबहाथो नों बेफोरखौलाय लागायनानै दोनो बिहामजो आयै जुदि सोरबा नुफ्लांबायनोबो हागौ ना आरो सोरबाफोर खबर हरनो हायोब्लाना आं बिनो नांगौखिनिखौ हरगोनबो माबाफोर इनामफोर हरगोन आङो हाबिबा बबे खनायाव दंहैयो आबा सोराङा आयै दुखु जानानै थाबाय थानानै बिदिथ' जायाना दे जायखिजाया सोराङा मोनगोन दे ओइ ओमफ्राय हारसिं थांगोन नोङो औ आयै आं हारसिंनो थांनानै फैगोन आं आंनि फिसायखौ नागिरनो थाखाय जेखि जाया खालामजोबगोन दे आयै ओरैनो जोंहा रानि लेसायाबो माबा अनलाइनावथ' होखाबायानो लामा सामा बेफोरावबो माबानानै दोनसै आं लगायनानै दोनजोबनोसै सोरांनि फटकफोरखौ दुखु जानानै बिदि न'आव थाबाय थाया आं आयै मोनागौमानि नागिरगोन आरो नागिरबायानो थागोन जेब्लासिम मोना अब्लासिम जेब्लासिम मानसिखौ मोनथियागौ मानि दे बिहामजो थाथ' आयै होमबा आया नै जुरि थांनो होदो बिहामजो जि खालामो खालामथोंसै नाथाय आयै मानसियालाय बहाथो थांदों बेलाय माबानोहाय सोरां आबानि फट'फोरखौ लामा सामा बेफोर वालफोराव माबा लगायनानै दोननो आयौ ओमफ्राय हारसिं थांबाय बियो औ बेखौनो बुंदोंमोन आंबो दे गाव जेखि खालामा खालामथोंसै पुलिसफोरनिफ्रायबो ओजों जेबो खबरखौनो दासिमबो मोनाबा जुरि बिहामजोआबो नागिरा नङा नागिरगासिनो बोरैथो जेबो खबरखौनो मोना माथो औहाय आयै जोंबो ना थाल्ला बे गामि सोरांनि मबाइल मोननायखिनि जायगायाव सोंजोबनानैबो नायबायहाय ओमफ्रायो गैया आयै रावबो जेबो खिन्थानोनो रोङा नुवाखैल' बुङो माथो बिदिबा बे जायगायाव थाङाखैमोन दां आबाया अब्लालाय बिनि फना बेयाव बोरैथो सहैखो आंनिबाथ' सोरबा लांखाथारदोंहाय आबाखौ नङाबा बिनि फनखौल'सो गारहैदोंदां बेयाव आरो सोरबा सिखाव दाखुफोरा लांबोलाबोथ' फनखौलाय बिदि गारामोन ना लांगौमोन ना बिसोरो औ ने आयै ओमफ्रायथ' सोरबा किडनेप खालामदोंबा दाहालागै फनखौनो हरासै माथो बेनोथ'हाय दालाय माथो बुंबावनो जोंबो मिन्थिया हसियानो जुरिनि दुखुखौ नुब्लानो गोसोफोरानो बोरैबाल' मोनसै आयै औ आंबोथ' नै गोसोफोरानो खोमसि दरसेसो मोनलायलांबाय आंहाबोथ' फिसा हौवा गोमादोंना सोरनि अननायाव जोंनि सोराङा जेबो जायाबा हामगौ आयै मोजाङै मोजां आफा इसोरनि अननायाव न'आव सफैथोंसै बियो आंबोथ' जेब्लायबो बे मोनसे आर'जखौल' खालामसै आंनि फिसा हौवानि महरखौ नायनो लुगैनो हामथारला आंबो गोबाव मानियानो जाबाय माथो ओइ सोरां दाथ' आं जेबोखौनो मिन्थिया नों बहा दंमारो नाथाय नोंनि जुरिया नोंखौ नागिरनो थाखाय जि हायो गासैबो खालामजोबगोन ओइ सनु नोंखौल' मोनदों ना थाबैनो ओरै टाउन जायगा बेफोरावथ' गासैबावबो लगायनानै दोनखाजोब्बाय आङो दार' ससे बैथिजायबो थांबावगोन आङो आयौ एथ' बिदि गोमाथारबायना नोङो खामानिया मामोन मेडाम दा नोङो जि खामानिखौ आं होगोन बेखौ मोजाङै मावमारगोनथ' नोङो आं जाय खामानिखौ लायोना डाइरेक्ट 100% मोजां मावखायो आङो दे अब्लालाय नोंनि खामानि मोजांखौबो नायनोसै नैबे सावगारियाव नुनाय हिन्जावखौ नोंथ' मिन्थिखाबायना मा खालामनांगौ औ मेडाम आंथ' 24 घन्टा नोजोर होनो हाया बेखौ नाथाय नोंनि खामानियाथ' बेनो ना बेखायनो बेखौ फल' खालाम बबेयाव थाङो मा खालामो सोरजों रायलायो बेफोरखौ जि हायो गासिबो मोजाङै नोजोर हो आरो माबा मोनसे सन्देह मोनबानो आंनो खिन्था आरो बिनि गासिबो डिटेल्सखौनो आंनो खिन्थाजोब जागोन दे मेडाम खामानिखौ बिदिब्ला आङो गाबोननिफ्रायनो शुरु खालामसै गाबोननिफ्राय नङा दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो शुरु खालामदो अके मेडाम आङो 100% नङा नाथाय डाउट दङ आंनि फिसाया दायो गोमानानै दङ
बेखौनो बेवहाय बिनि आखाइ दंमारो ना मायो बेखौ नायनो थाखायनो नोंखौ फल' खालामफिननो थादों आं बेखौ दे जागोन दे मेडाम बिदिबा आं आंनि खामानिखौ सुरु खालामसैयानो दे नोंबो नोंनि खामानिखौ सुरु खालामदो आंबो एसे नाजाबावनि र' आरो फैसानि जेबो सिन्था खालामनाङा नोंनो जेसेबां नांगौ मोनगोन दे बिदिब्ला जागोन मेम इसोरनि अननायाव थाबैनो मोनथारथोंसै आंनि सोरांखौ एसे बैथिजों थाबावनोसै आङो सोरांनि फटकफोरखौ लगायना दोनहैनोसै इसोर सोरबाथ' नुसनथारदो ना सोरनिबासो नांगौ बुस्थुफोर दंजोबो माथो ओमफ्राय नांगौ बुस्थुखौलाय मानोथ' बेबायदि गारफैखो सोर ना बे मानसिया सोरबा सिखावसोमोन ना माथो ओमफ्राय र' बेफोरखौ आङो फेसबुकफोराव पस्ट होनोसै खोमालै जानांगौ जायनिया गोमादों बे नागिरदोंबोथ' जानो हागौ ना र' बेखौ फटक लानानै फेसबुकावनो होनि आंबो र' जाय गोमाजादों बेस्रा बेबोथ' नागिरगासिनो खोमा ना बे गारफैनायाथ' सोरमोनफालाय आंबो बिदिखौ लायालै मालिकआ बोरैबाफोर नुफ्रांबायो खोमादां आइ माथो नायबाय थाखो नोंलाय नैहाय आङो एसे मोदायनि नायदोंहाय आइ मोदायनि फिल्म एसे बेफोरखौ नायलाबाय थायो नामा आयै थै नै थैखांनायफोरा सिगिनायखौ नुवाखै नोङो हनै मायो औ हनै बुथारजागोमालाबायनानै बिदिनो आथुवा जानानै थायो आरो माने आखायाबो सान्थि मोनासै नालाय हनै सिगिनायखौ नुवाखै आयु ओमफ्रायो सोरांनि आथुवाफोराबो फैगोन सानासै है आयै बेफोरलाय ओरैनोसो ना सिनेमायाव देखायनायानो सोरबा खिमोनथाव जाबाय बायो बेफोरखौथ' आं मिथिला आइ दसे जिरायथ' नोङो नायबाय थाथ' आंबो फैगासिनो बे आइयाबो जाम्बिसियान खोथा बुंलाबाय थायो थै नङा माथोसै